जोङो मोखां आयनाखौ नायनानै गावनि मोखांखौ नुयो बहा मा दं गैया। बेबादिनो मोनसे हारिनि थुनलाइखौ फरायनानै बे हारिनि सोमोन्दै गासैबो खोथाखौ मिन्थिनो हायो। दिनै थुनलाइनि बेलायाव फैयोब्ला थुनलाइया माजों जायो? रावजों जायो। बे माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि जुबिलि फालिथाय दङमोन। बेयाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजानि जिबादि बाहागो लानाय आरो एसेबां रंजा बाजायै खुंदों। जोंहा थुनलाइनि बागै गोबां दाबो मावनांगौ साननांगौ दंबावो। बेनिखायनो आं बेवहाय आसा खालामदों जे गासैबो रायजो राजाया खालि बिबानगिरिफोरनि सायावल' सोनारनानै थायालासिनो जोंहा समाज हिसाबै बा हारिनि साफा साफा सोद्रोमा हिसाबै जोंहाबो जि दायथ' दङ बेखौ बयबो लालायनांगौ होननानै आं आथिखालनि लाइमोनफोर होननानैल' नङा, समाजावनो जोङो दा एसे नेगेटिभ लामाजों थांबाय थानाय नुनो मोनदों, जायखौ लानानै जोंबो जोबोद कनसार्न सानगासिनो दङ मा खालामनो हायो। मोनसे समाव बर'फ्रा गोलाव सम सोमावसारबाय गावनि हारिनि मोन्थायनि थाखाय। बे समफ्रा बारग'लांनानै मोनसे गेप थाबाय। बे गेप खिनियाव जोंनि यां जेनेरेसन एबा लाइमोनफ्रा बेफोर समखौ नुवाखै। थ' दायो एसे इजि गोयिं माबाखौ जों नुयो, जे गोरलैयैनो मोननो हानाय, हार्ड वर्क खालामनो बानाय बेफोरखौ जों नुयो। बेवहाय जोंहा बयहाबो दायथ' दङ। न'खर जोंनि गार्जेन, बिमा बिफा, समाज बयहाबो दायथ' दङ। जोङो गथ'फोरखौल' लाइमोनफोरखौल'बो जोङो दाय होनो हाया। न'खरफ्राव जोंहा सासना एसे खम जादों होननानै आं फिल खालामो आरो पार्सनेलि। बेवहाय बेफोरखौ गोदो जों माबादि सासनाव देरबोनाय, बिमा बिफाखौ जोङो माबादि गियोमोन, माबादि कन्ट्रल खालामोमोन, बेफोरो दा एसे खमिलांनायनि थाखाय एसे माने थिग नङि बायदि मोनो आरो। बेवहाय दाबो सम दङ। जोंनि समाजा दायथ' लानांगौ, गार्जेनफोर, बिमा बिफाफोर बयबो दायथ' लानांगौ आरो जोंनि यां जेनेरेसनखौ जोङो सुद्रायनो थाखाय, थि लामायाव लांनो थाखाय बयबो आवगायनो नांगौ। आफादनि 50 बोसोर सनरायथि मायथाइ फोरबो फालिनाया जोंहा 30 आरो 31 डिसेम्बर साननैनि हाबाफारि लानानै जों खुंदोंमोन। जोंहा मैयानि सेथि साना गाजा गोमजायै थान्दैमेल जाना थांबाय। दिनै जोंहा 31 डिसेम्बर जोबथा हाबाफारि बा गेवलां मेलाव जोङो गेवलां खुंबाय। बेहाय जोंहा 4-5 रोजासो माने मिथिङाव बा आफादाव नुजाथिफैदों। रोजा आइजोफोराबो। लोगोसे जों बे हाबाफारियाव जोंहा मिरुनि थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सारखौ बे आफादाव लेंहरनाय जादोंमोन। बिथाङा नुजाफैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होनानै थाङो। बिनि उनाव डक्टर अनजालि दैमारि, चिफ एडभाइजार्स BWJFनि एडभाइजारखौ जों लेंहरदोंमोन। बिथाङा फैनानै जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों। बिथाङा गोबां आइजोफोरखौ बोसोन होलांदों जे न'खरखौ जों माबोरै सोलिनांगौ। बिनि उनाव जोंहा BO सार फैदोंमोन बालिपारा ब्लकनि। बिथाङाबो जोंनि सिगाङाव बोसोन होलांदों। आरो बिनि उनाव जायफोर आलासिखौ जों लेंहरदोंमोन डिस्ट्रिक्टनि बा आनसलिकनि, गासैबो बिथांमोना दिनैनि बे गेवलां मेलाव गाजा गोमजायै फैना बाहागो लादों। जों आसा खालामदों जोंनि बे गेवलां मेला गाजा गोमजायै जाना थांदों आरो जोंनि साननायफोरा जाफुंदों होननानै आं आसा खालामदों। गोजोन्थों। हाबाफारिया जोंहा बेहाय मोसानाय हाबाफारि लादों। दा जोंहा हराव नबजित नार्जारि बिथांखौ लेंहरदों आरो जोंहा बिना बर' सानै जोंहा आर्टिस्ट दंबावो। दा जोंहा मोनानि कालसार खुंनो थाखाय जों गाजा गोमजा हाबाफारि लादों। बिथांमोना जा नबजित नार्जारि बिथाङा मैयानो फैना थाफैबाय। जों आसा खालामदों दिनैनि बे हारिमु आफादाबो मोजाङै मोजां साक्सेस जागोन होननानै जों आसा खालामदों। रायजोफोरा बाहागो लाबाय, बेयाव रायजोफोरखौ मा साबायखर? बिथांमोननि सायाव जों रोजा साबायखर थाबाय। मानो होनब्ला बिथांमोना गोजाननिफ्राय फैनानैबाबो जोंनि बे हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय बिथांमोननि सायाव जों गुदि दख'र आफादनि जानानै रोजा साबायखर